हेलौ लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो दायो नै दंफैयो साल बागानाव आरो बेरायफैदोंल'सै आरो ना माने खाथिल'खा बारा गोजान नङा ओमफ्राय दायो थांफिननोसै आरो ना साल बागाननिफ्राय फट' भिडिअ लाखांबाय रिल्स भिडिअ लाखांबाय नै बरिया खारोना ओमफ्राय स' नायलांबाय थादो होमबा ना नोंथांमोना आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै चेक खालामना हो आरो रिल्सबो होखायो ओमफ्राय ब्लगबो होबाय थागोन आं डेलि एबार ओमफ्राय चेनेलाव गोदानफ्रा नोंथांमोना साबसक्राइब खालामना हो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो ना गासिबो दायो आं गारि सालायनोसै आरो ना नायलांबाय थादो दायो जोङो गौराङाव थांनो नागिरदों आरो ना गौराङाव थांनोसै आरो ना दसे ओरैनो हाबलांनोसै जायगाखौ नोंथांमोननो देखायना होनोसै आं नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना आं माखासे जायगाखौबो नोंथांमोननो देखायलांनोसै जा हायो नोंथांमोनजों शेयार खालामबाय थानोसै लामाया ओरैबायदि मोजांखा आरो ना फट' लानो थाखाय मा एसे मोजां लामा बेयो फट' लानो थाखाय नै लाइक गासिमोन मुरा जाजोबनासो दं आरो ना नै हास'जोबनानैसो ओरैनो एसे दङ नै बारा नङा ओरैहाय नै लामाया सिगांनि बायदि नंलालै मोजां नंलालै एसे गाज्रि जाबाय दायो थांबाय थानि नै साहा बागाना नै गासिबो रानजोबनासो दङ ओरैनिथ' गैला नै हास्रोजोब्बाय ओरैल' दङ आरोना नै लोगोफोर बेखौलाय बेसे देखायबाय थानो जास्ट ओरैनो देखायना होबाय आरोना लोगोफोर माबा गोसोम नुदों बेवहाय ओमफ्राय रावबो गैया नै गासिमोन बेबायदिनो ओंखायनो फैनो बायो आरोना आङो हरै थांला आरोना नैबे ससेयावल' फैयो जोङो नैबे ससेयावल' फैयो जों दा गिदिंना थांफिननोसै आरो हरैथ' थांजाखाया नैबेजोंथ' थांजाखाया आरोना मालाय गोनांफोर नालाय दङ नालाय